हेल' लोगोफोर, आंनि जाथाय रादाब इउटुब चेनेलाव आं नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आङो दिनै आरो गोदान मोनसे आपडेट लानानै फैलायबाय लोगोफोर। बे आपडेटआ मा फैयो जोङो मिथिनो लानि। गाजा हादरनिफ्राय इजराइलाव हर गेजेरावनो थरनै रकेट गावहरदों। ज' लोगोफोर, नोंथांमोना नुनो हादों बे जि सावगारिखौ नोंथांमोना नुदों, बे गाजा हादरनिफ्राय इजराइलावहाय रकेट हगारहरनाय बेयो जाथाय। आरो थरसे गुबुन एयार स्ट्राइक फैनायखौ इजराइलआ गावनि हादरनि आयरन डम डिफेन्स सिस्टेमजों गोजौआवनो गावफ्रुहरदों। हर गेजेराव एयार स्ट्राइक गोलैफैनाय जाथायखौ लानानै इजराइलआबो बिनि बदला एबा बिनि सोलाय गाजा हादरनि सहराव एयार स्ट्राइक खालामनायजों लोगोसे इजराइलआ गाजा हादरनि मैन्युफेक्चारिं फेसिलिटिसफोरखौ बमजों बेरफ्रुसार होदों। गाज्रि। दाना फैदो गुबुन मोनसे रादाबाव। भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया गोदान पार्लियामेन्ट बिल्डिं लुनायाव 9,500 केजि तामानि हारिमुआरि नेरसोनखौहाय बेखेवना होबाय। बेयाव नुदों नोंथांमोना, बेयो 9,500 केजि तामानि नेरसोन गोदान पार्लियामेन्ट लुदोंमोन। बेयो दा जाफुंनायखाय दिनै बिथां नरेन्द्र मदिया बेखेवनानै होदों। लोगोफोर, भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा 9,500 केजि तामानि हारिमुआरि नेरसोन सेराव गसंनानै सावगारि लानायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों। बयबो मिथिगौ बिथाङा भारतनि प्राइम मिनिस्टार, जोंनि हादोरखौ दैदेनग्रा। जों बिथांखौ बयबो मिथियो। जोंनि भारत हादरखौ बिथाङा सोलायगासिनो आरो डेभेलप खालामनायाव लाबोगासिनो। हेल' लोगोफोर, नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलाव गोदानबा आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। मानोना नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलनि गेजेरजों बेबायदि हादरनि मोजां गाज्रि गाहाम रादाबफोरखौ मोनबाय थानो हागोन।